जोंनि media किसिंआवनो थांबाय दिनै जोंनि जातिनि आफा हिनजावै महात्मा गान्धीनिबो आसायमानि सान दालाय दावथाव सान बनसं बरमरिबो जोंनि अरजे थांनायरो जतन जों जोंनि खुलुमनो बनाय आफारो आबोनि आगोल हंगे जों दिनै आरो यत पिप्रा मथानि लुआ जिमाबाय कायसा कुथुममुं पान्दा अंखा ओ कुथुममुं पान्दावो YTF नि प्रेसिडेंट मुसां रुमियाल दापर्मा वर्किंग प्रेसिडेंट सदागर मुसां सदागर कोलय गौरवनि इनिशिएटिव बाय गौरवनि लुआजिमा बाय गाहाम बाय दिनै कायसा मीटिंग खा जों जे कक्रक साप्लाइखा तिप्रा सारकनि थिनां तिप्रा मथानि इमां ओ दाबिनो तुयै ग्रेटा तिप्रालेण्डनि दाबिनो तुयै दिल्ली लाम रिसनाय दिल्लीयाव जों थांख्लायसिनाय अबनि बागै कक साप्लाइखा बाहायख्लाय अबनो गमथिनगै मा बाहायख्लाय गाहाम खुमख्लाय सगैनानि अबनो जों गाहामख्लाय सालायखा ओंखाय ओ तालनि बिसिंगनो ओ अक्टोबर तालनि बिसिंगनो यत तिप्रा मथानि लुआ जिमाबाय पहिला ग्रेटा तिप्रालेण्डनि सानमुंनो तुयै यत तिप्रा मथा ताय WTF Women Tipra Federation TWF Tipra Women Federation aboni loge Tipraha Indigenous Progressive Regional Alliance Baksha abono full form saimiya Tipra Thangna Oro khursatai klayo जों गोबांमा दाइबो थुंगुरुं बदल रखबायबो खुरुंनाय दङ ओ प्रग्रामनि बागै कतर कायसा प्रग्राम दङ 1500 सो बरक त्रिपुरानि थांनाय हमनि लगे आप AAP आप नि मुख्यमंत्री आम आदमी पार्टी नि मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल बो सिनी ओ जंतर मंतर थांगय दिल्ली बो जे कुथुम लायानो ओ कुथुम मुंगो फायै बो पक साफायनाय अबनि लगे DPI डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया बरकबो जिनी मानथाइनो कन्स्टिट्यूशनो तंगमानी संविधान तंगमानी भारतनि संविधान भारतनि कन्स्टिट्यूशनो जे तंगमानी धारा 3-4 तो तंगमानी ओ सानमुंनो बरगो फायै सपोर्ट थायफैनाय कक साफायनाय अमसिनी दाबुक दिनैनि जे कक सालायमु ओ कक सालायमुनि बिसिंथि खायो जों थांनानि बागै दिनै जतन जाय खायो स्टेप बाय स्टेप याप्रि बाय याप्रि बाहायगले जों याप्रि सानाय अबो दिनै डिटेल्स जों कक सालायगा ओंखाय अबनि याकुल फायनाय 8 तारिख अक्टोबर उसुक जरतै जों दिल्ली फाइसिं याप्रि सानानि बागै सामुं तांलाय मानखा प्रोग्रेस ओंखा अबनो तुयै देवसा रिव्यू मीटिंग पियोनाय फायनाय 8 तारिख अक्टोबर आसुक जरातुई ini जों कक सालायखा अबनो जों दिनै media किसिं संनो
Achukjakha pok yaparnar musungo saklaini musungo Achukno hammai. Ora ki buri rok thangna jana. Ora buri rok thangnai buri rok no जों tani yakai bahai niba. Tini dopao jotto dopao no buri rok 50%. Buri rok no karoi sini dopani hamkrai जों mansugui mania. Aboni bagai जों buri rok no karoi Delhi thangya. Awon bagai जों buri rok tlang thang. Hammai maya pro sini media kicing tongmai no. जों tini buskangni sini je Delhi movement na te kaisa guruত্বপূর্ণ আলোচনা kaisa जों kok chablema pandar bisingti kok chablaika aboni bisingti kaisa pandar no chalona gakai jotono saimano kaisa preparatory committee khana nago haini जों Delhi movement no te जों tini preparatory committee khaka tai aboni সাথে সাথে गोबां चिकन थांफाय जराव जों जालांगौ जों लोगो साइमानो एक्सपीरियंस दङ हाइन बागै जों गोबां चिकन जिनि साब कमिटि को खाजाखा इनके आंकाबो साकलाइन थां दङ जिनि जे दिल्ली मुभमेन्ट जे प्रिपेरेटरी कमिटि ओ सामना ताम तंखा बिसकै जिनि जे दिल्ली मुभमेन्ट ति जिनि कन्वेनर दंखा जिनि ऑनरेबल एमडीसी जिनि जतनसे सीनियर लीडर और दङ जिनि पार्टीनि वाइस प्रेसिडेंट बरंगोरां सिनि सार अनंत देबबर्मा तै को कन्वेनर चंखा चिनेरो उमा शंकर देबबर्मा चिन ऑनरेबल एमडीसी तै को कन्वेनर चंगो चिन ऑनरेबल एमडीसी तै खरसा गणेश देबबर्मा तै को कन्वेनर चंगो चिने एमडीसी ऑनरेबल एमडीसी देवजित त्रिपुरा तै को कन्वेनर आं साकबायथां सदागत कलेज तै मेम्बर जोंनारखा जितेन देबबर्मा मेम्बर जोंनारखा प्रस्मित देबबर्मा YTF ने वर्किंग प्रेसिडेंट सेंट्रल कमिटी तै वाइस प्रेसिडेंट जितेन के वाइस प्रेसिडेंट तै मेम्बर दङ जिनि DWF ने जनरल सेक्रेटारि बरंगोरां जों सपना देबबर्मा तै मेम्बर दङ जिनि त्रिपुरा मथानि सेंट्रल कमिटी नि सदस्य जिनि आति जमातिया इनके मेम्बर दङ जिनि त्रिपुरा मथानि YTF नि जिनि वर्किंग प्रेसिडेंट बरंगोरां हलिउड चाकमा तै बरंगोरां YTF नि वाइस प्रेसिडेंट सुखबासी जमातिया तै जिनि त्रिपुरा मथानि नो जिनि पेरेंट्स बॉडी नि सेंट्रल कमिटी नि AGS बरंगोरां जिनि खातुम देबबर्मा तै जिनि YTF नि जनरल सेक्रेटारि बरंगोरां लिमन देबबर्मा बरंगोरां जों कायसा प्रिपेरेटरी कमिटी हिसाबै जों दिनै चंलायखा तै दिनै जों प्रिपेरेटरी कमिटी नि बुंमुं बाहायनो साकलाय दाबो साब कमिटी ओ जों गोबां साब कमिटी खाका साब कमिटी नि आं बुंमुं साना थांलिया जत कमिटी ओ साब सामनारिका फियाबा जों चंलायखा तै दिनै जों प्रिपेरेटरी कमिटी नि बुंमुं बाहायनो साकलाय दाबो साब कमिटी ओ जों गोबां साब कमिटी खाका साब कमिटी नि आं बुंमुं साना थांलिया जत कमिटी ओ साब सामनारिका फियाबा जों ताम साब कमिटी खाका आबो जों साना थां दङ फुडिं नि बागै जों कायसा साब कमिटी खाका इनके फुडिं नि यागुलो जिनि ट्रेन तै दिल्ली बेस जिनि फुड कमिटी जों साब कमिटी खारिका इनके लजिंग नि बागै बाहायनो जों कायसा साब कमिटी खारिका दिल्ली ओ थाङै बाहायके जिनि बर आरा दंनाय बाहायके आजागा एकोमोडेट खुंनाय तै साब कमिटी खाजाका मेडिकल टीम नते मेडिकल टीम निबो जों कायसा साब कमिटी खाका यागुलो जों ट्रांसपोर्ट नि बागै बाहायनो जों साब कमिटी खाका तै आबन यागुलो तै चकुनो तै कायसा तिनि तै कायसा साब कमिटी खाजाका जों कल्चरल चिनि टीम न जों बाहायके तलाङै बाहायके दैदुलै नायथामन जखलाय जों दिल्ली ओ डेमोन्स्ट्रेशन खालामनाय बाहायके जों फातानि बरनो चिनि त्रिपुरानि कल्चर जों एट्रेक्ट खालामनाय आबनो तियै जों कायसा कल्चरल नि बाहायनो कायसा साब कमिटी खायो इनके पाइथागो जों कायसा आईटी नि बागै बाहायनो चिनि मीडिया टीम और नि बागै बाहायनो कायसा साब कमिटी खायो चिनि जे एंटायर जे चिनि जे स्टोरी त्रिपुरानि सिमि चिनि जार्नी दिल्ली जरा हाय दिल्ली सिम तैसे त्रिपुरा जरा जे किफिलि खामानि औ स्टोरी नो बरक रेकर्ड नाना बागै चिनि आईटी सेल बाहायनो कायसा टीम खायो
Hingke dinini press pin ni bisingtui ang kognak sinai jotono habai.